मा फसायनाय बायखो बे 3 घन्टा? गावनि मोखां बायदि बायनांगौ बेखायनो। नोंनि मोखां बायदि गावदां बायबानो जायोमोन ना। दों आं। साहा फुदुंसे। येस। संख्रिखौ बाबसोमबाय आं मेथाइखौनो। जालायसै। सुदेम ना मालाय दुन्दिया जानो माबा हायानो बारियानो दंखायो नै, माबा हा गैजायि बायदि दुन्दिया फोलाबायबाय नै होननानै मिनिफ्लादो। नों रायलायहरफादे। जेबो दा रायलायफादे। है मारै रायलायफ्लाङो नोंनाथाय। जि फाग्लि खालामबावसै आं। हाथाया गावबायदिथार। होदो, आं संसार आलदा जादों बायदि। खोमसि साहा फुदुंनो नागिरलाबायसै हांग्रोमोन्दा बायदि। मा गोमोनो मेगना नुवा नामा आं ओंखाम माबानो ओंखाम संना होदोंमोन आं दहाय। हाबाब। बायनानै। साहा फुदुंनो नागिरदों मालाय खोमसि कारेन्ट होदोलाय दा हो कारेन्ट होबाय साहा फुदुंनाया। अ 40 घन्टा 60 बारा थांखोना माखो। हरगोन नोङो बारा खोब। बारा नांगौमोन नामाथाय।